हेल' लोगोफोर नोंथांमोना साफ्रोमबो आंनि भिडिअ नायो आरो आंनि भिडिअ नायनायाव नोंथांमोना आंनि मैखुन फार्म बेखौ नोंथांमोना नायनो गोसो जादों होननानै गोबां कमेन्ट खालामदों। बेजों लोगोसे दाउ फार्म बे मोननैयावबो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। नैबेयावनो नैबे उनथिंजाय नुनाय प्लास्टिकनि टेम्परारि न' बानायनाय जादों। बाहायनो मैखुनखौ दोननाय जायो। फारि फारि नायलांबानो जाबाय। नुनो मोननाय बे रेडि रेडियानो जाहैबाय मैखुन फार्म आंनि। फारि फारि नायलांनो हानाय जागोन। मोजाङै सिरिनै जानाय लाइनल' खालामना होनो हानाय जादों। मोनसेयाव मोनब्रै हा नाङैजासिम मोनबा बबेयावबा जुदि खाबु जानाय बादि बानायनाय जादों। बेबादि सिगाङाव नायना लाग्रोबानो जाबाय। दासिमबो बेराखै बेफोर मोनफ्रोमबो बेरनो गोनां गोजा गासिबो। गासै 50नि एबाब दङ बाहाय आरो सोजाबावो गोबां खालि जायगा दङ। नैबे जाहैबाय नोंथांमोना नुनो मोन्दों बे स्प्रेयार। ओरैनो बेखौ बयबो मिथिखागौ बे स्प्रेयारजों दै सारनाय जायो। दा दिन्थिनाय जागोन मोनफ्रोमखौबो फारि फारियै। सिगाङाव गोबां खानानै फानखांनो हानायबो दङ। बेखौ बेबादि एक्सट्रा न' बानायनानै दोननाय जायाखैमोन। बाहेरायाव गुबुन न'आव बानायनाय जादोंमोन। दा बाहाय नोंथांमोननो कुइसन फैयो खेबबेसे खाजानो हागौ बेनि। नैबे जाहैबाय बेरहांबाय बेयो फार्स्ट स्टेप खाजाखांबाय। बेनिफ्राय बेयो सेकेन्ड स्टेप फैगासिनो दङ। बेनिफ्राय बेयो थार्ड स्टेपसिम फैगोन। नैबे जाहैबाय थार्ड स्टेपनि। बेनिफ्राय आरो बेयो फैनाय नंला। बेयाव सेकेन्ड आरो फार्स्टखौ खानानै फानखांनाय जाबाय जाखांनाय जाबाय। बेनिफ्राय बाव थार्ड स्टेपाव एफा एनै जाखिनि मैखुननि जोलै बा स्पन दङ बेयो बेरबावगोन। बेनिफ्राय नैबे सेकेन्ड टाइमनियाव जाखिनि दङ बे बेरगासिनो दङआनो। बेनिफ्राय बेखौ जाखांबा एबा खाखांबा नेक्स्ट टाइम आरामसे बेखौ प्लास्टिकखौ बोखारनानै दोननाय जागोन। बेनिफ्राय थार्ड स्टेजाव जायफोरा फैगोन बेफोर फैगोन आरो। बेनिफ्राय नैबेसोर बाखिया गासैबो नुनाय मानि खाजायै गोजा दासिमबो बेराखै फारि फारियै। दोनजाबावो गोबां जायगा दंबावो खालि। नैबेफोराव दोनबावगोन। स्पना दंखायो लाबोखानाय। बेनिफ्राय नैबे जाहैबाय फार्स्ट स्टेप खाजानाय। फार्स्ट स्टेपाव बेयाव दै जमा जादों एसे बेखायनो बेखौ बोलानाय जादोंमोन। बेनिफ्राय फार्स्ट स्टेपाव खाजाखांनाय बे सेकेन्ड स्टेप नेगासिनो दं। बेनिफ्राय नैबेयो थार्ड स्टेप। बे थार्ड स्टेजनिया जोबसिगोन। बे मोनफा मोननै थिथि दादा थानाया फैयो बे थाबाथाय जोब्बाय आरो। बेनिफ्राय नैबेबो थार्ड स्टेपमोन बेयाव फैयोना फैला मिथिला दोनथ'दों साननैसो थाखाय। बेनिफ्राय नैबेसोरथ' फार्स्टआनो नैबेबो फार्स्ट खाजानाय नैबेसोर गोदान आरो बाखि नुहरनाय मानि गासिबो गोदानानो गोजा। बेनिफ्राय नुनो मोनगोन र' स्प्रे सारनानै दिन्थिनि। स्प्रेयार नोंथांमोना बेखौ एग्रिकालसाराव बाहायग्रा दै सारग्रा स्प्रेखौ खालामनो हागौ। बेजों साबसिन नैबेजों बयबो आखाइयाव इजिलि कम्फर्टेबोल जायो बेखौ लानानै सारनो थाखाय। मैखुनाव थख'ल'बो होनो हायो बेबायदि। बेखायनो बे कम्फर्टेबोल आरो। बेनिफ्राय गिदिर स्प्रेजों सारोबा फार्मा गिदिरबा गिदिर स्प्रेजों सारनो हायो आरो बांसिन दै थांनो हानाय जायो नालाय सारफब जायो। प्लास्टिक गोनाङाव साराबा थांनाय नङा। नाथाय मैखुन ओंखारोबा सारबा साबसिन जायो आरो। सारथारनांगोन मैखुन बिफां ओंखारबोयोबा। बेफोरावबो सारनानै दोनबाय थायो आं गासिबो फैयाखैबाबो। फैनो हागौ साननानै माने फैखायो नालाय थार्ड स्टेज एसे गोबाव उन सिगां जायो एखेयावनो बानायनायबाबो। बेनिफ्राय नैबे सेकेन्ड स्टेज मैखुनावनो सारना होथार जायो। नैबे खाजाबायानो अर थाबाय। बे फिसा फिसा मोननै दङ बे अरगौमानि गिदिरा रानहैगोनसो। खाजाबाय बियो। बेनिफ्राय बाखि खानाय एबा माबोरै बानायजेननायनिफ्राय बोरै जिगाबनिफ्राय लानानै पलिटिन पेकेट खालामनायसिम बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबबानो मोनगोन। लिंक दं बेयाव थांनानै नायगोन। आं भिडिअ बानायखांखाबाय सिगाङावनो। आरो बेनिफ्राय बे आंनि एड्रेसखौ नोंथांमोना जुदि मोनाखैबा बेखौबो डिसक्रिपसनाव हाबबानो मोनगोन। लिरना होनाय दङ। बेयाव थानानै आरामसे कन्टेक्ट खालामनो हागोन कानेक्ट खालामनो हागोन आरो कालेक्टबो खालामनो हानाय जागोन जुदि दरखार जादोंबा। दा बेखिनि मैखुना आंना बेखिनि आरो बेखौ आं बानायलांबाय थागोन बानायलांगासिनो दं। दाबो स्पुना दंबावखायो आरो सोरनोबा स्पुन गोनांथि जादोंबा कन्टेक्ट खालामनो हागोन। डिसक्रिपसनाव हाबनानै लिंक दङ नाम्बार दङ। बेखिनि मैखुननि थाखाय उनाव दाउखौ नायदिनि फैदो। दानिया फैबाय बे दाउ फार्मा मोननैमोन। मोनसेनिया फानजोब्बायानो जाजोब्बाय गिदिरमोन थांबाय सेरसे एबाब जानानै फाननाय जाजोब्बाय।
बेनिफ्राय नैबेयो सेकेन्ड स्टेपनिमोन सेकेन्ड स्टेपनियाबो खावसे 50% थांबाय 50% दंबावो आधा केजि जानाय आधा केजिनिफ्राय एसे बारनाय दंबावो 600-700 ग्राम जानाय दङ नाथाय बेखौ फानथ'वाखै एसे 1 केजि जानो थाखाय दोननाय जादों दासिमबो सोंबाय थायो लांफैग्राफ्रा सिङाव खेवनानै नायनि मा मा दङ बेबादि दङ कारेन्ट गैया कारेन्ट थांबाय नै जमा दंगासिनो दंथारो बारा गैला बाव 100सोल' दंसै 50% थांबाय 200 दंमोन बाहाय गोरलैयाव देरबायानो बाहाय आदार होनाया दाना होनाय जागोन गोबां सोङो दाना माइरं जिखुनु मैगं मैला बायदिसिना ओंखाम होलाबायो आरो दा बेखिनि आरो दाउनि सोमोन्दै भिडिअ खालामनाया गोबां दंखायो जोलैनि थाखाय नोंथांमोना कालेक्सन खालामनो गोसो जादोंबा जों लायग्रानि एड्रेस होनो हानाय जागोन बाहाय डिसक्रिपसनाव हाबबाबो जागोन बेखौबो मोननाय जागोन गासिबो बेखिनिमोन एसेनोसै